আজি জোহাৰ। কিবা মোৰ আগতো কিবা নাহিলত আছিলোঁ। নাংগল। নাঙলত। এতিয়া মই ইউপিপিএলত আহিছে, এতিয়া ভাল লাগিছে। সেইকাৰণে আজি ইয়াতে জইন দিছে মায়া। কিমান বছৰ নাংগলত ছাপোৰ্ট কৰিছে? বহুত দিন হ'ল, বহুত দিন হ'ল। কিবা কিছু মই পোৱা নাই। তাৰপাছত এতিয়া মই ভাবিছে ইউপিপিএলত যাম, জইন কৰিম। সেইকাৰণে মই আজি ভাল লাগিছে, সেইকাৰণে মই আহিছোঁ আৰু মই জইন দিছোঁ। কি গাঁৱৰ হয়? আমাৰ দেশৰী, 2 নং দেশৰী। এপিপিএলত জইনিং হৈ আপুনি এপিপিএলত কাম কৰিব আছে না? অঁ, ইচ্ছা আছে। সেইকাৰণেতো মই ইয়াতে আহিছে, এইটাই মোৰ। बर'नि गोजा दा? बर'निसो। इउपिपिएलखौ मोजां मोननानै दिनै गोबां सुबुंफ्रा दिनैहाय जयनिं जाफैलायबाय, मा बुंगोन? गिबि गिबियाव बड'लेण्ड टाइम्स, बड'लेण्ड ओमफ्राय बड'लेण्ड निउस ना, नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावहरनाय जाबाय। दिनैहाय जोंनि 14 नं चिरां ब्लक कमिटि अफिसाव गोबां जोंनि प्राइमारि आरो इउपिपिएल ब्लक कमिटिनि पेरेन्ट बडिनि ज' जानानै आरो जोंनि ब्लक कमिटि अफिसावहायनो दिनैहाय जोंनि इउपिपिएल पार्टिखौ मोजां मोननानै टेस्ट न'खरा जोंनाव जइन जाफैदों महिला कमिटिनि बानजायनायावहाय। आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो लोगोसे जोंनि जायनाखि दिनैहाय बेवहाय जइन जानो फैनाय साफ्रोमबो नेपालि सम्प्रदाय आरो आदिबासि सम्प्रदायनिफ्राय फैदों आरो बिदिनो जोंनि समाव जोंनावहाय फैबावगोन होननानै खोथा होनाया बहुद दंबावो, फैबाय थागोन। बिपिएफनिफ्राय फैदों बिथांमोना आरो बिथां बिपिएफनि हाखर कर्मिमोन। बिथांमोना जयनिं जाफैखांनायनि उनाव नोंथांमोननि सिगाङाव माबायदि जेंनाफोर फोरमायदों नामा? माबाफोर जेंना बिथांमोना बिपिएफ? जेंनाथ' जोंनि गेजेराव बिथांमोना जेंनाखौ फोरमायनाय जायाखै आरो बेनोल' जोंनि इउपिपिएलनि मावनायखौ बिथांमोना गावबा गावनि न'आव थानानै बिथांमोना रायलायबाय थादों जानोबो हागौ। बिथांमोना इउपिपिएलनि मावनायखौ मोजां मोननानैनो बिथांमोना जोंनाव फैदों आरो बेयाव जेबो कन्डिसन बिथां गैया। बेसेबां आखाबादि जे जयन्त बसुमतारी बिथाङा देरहागोन? जे जयन्त बसुमतारी देरहागोनखौथ' जोङो 100% होननानै बुंनो हायो। मानो होनोब्ला दिनैनि तारिखआव जोङो बुंनो हायो सानफ्रोमबो 50 जन, 60 जन, 100 जन बिदि जयनिं जागासिनो दङ आरो जोंनो बहुद जयनिं जानो होनाय खोथा होनाया आरो दंबावो, जों खालामलांबाय थागोन। नोंथांनि आखायाव? जोंनि आखायाव। 14 नं। जों टाइमसो होनो हागोन जयनिं खालामनांगौनि थाखाय। 14 नं चिरां दुवाराव नोंथांमोना बेसेबांसो जयनिं खालामनो हागोन? 14 नं चिरां दुवारनि जोंनिया दिनैनि तारिखआव जोंनावहाय दिनैसिमाव 5000 जनसिम जयनिं जाबाय आरो जोङो आसा खालामो जों इलेकसन जानायनि सिगां सिगां 10,000सिमा जोंनाव जयनिं जागोन।